लांदां बैसागु फैलायबाय जोंहा गामियाव लांदां बैसागु गामियाव लांदां बैसागु मामि काबिया अनजानि बिहामजो from South Kazakhstan.
नों दैदेनगिरि नामा आच्छा मोसानायखौ सोर बानाया जयैनो थांलायलायदों आच्छा आच्छा हामदों दे बिनि एसे लोगो लालायनांगौ नङा होमबा गुन गोनां जायो दा मोसानायाव आं नैबे गोरोन्थिखौ मोनदों माइब्रानि बिदै होननायनिया लोंसोगारो नालाय फिसंदां लोंमारोसो नामा आच्छा दा माइब्रानि बिदै होननाया एसे ओरै माबा होननाया लोंनाय फाव खालामनाया मारै खालामा नोंसोरलाय मोजां जादों बेखौनोथ' बिराद लोंथारना नंखादों नोंसोरखौ मोजां जादों दे बे आरो बेनिफ्राय फाप नांगोन फाप मोजां जादों बियो एक्टिंआ नोंसिना मोजां जादों बेनिफ्राय औवा बिजौआव मानाबो बानानै गाबनाय औवा बिजौआव बानानै गाबनाय दाउखौबो रोङाखैबा बेवहाय नोंसोर जोमग्राखौ लायाबानो आखाइ गोजा खालामोबा साबसिन जायोमोन आरो बेबायदि आरो एसे साबसिन जाबावगौमोन जोमग्राफोर लानो नाङा बिनिफ्राय मा होनना बुङो नैबे साहानि लास्टनि ओरै खोला सेकेन्डना एकदम गाहायाव नायगंबाय थादों गाहायाव नायगंनानै जोबजासे मोसादों आं सानदों ओरैजाय सोरबा बिहाव जानाय बेवाइ जानाय दं नामा लाजिदों नंदां गाहायाव नायगंनानै मोसाजोबदों जोबजासे ओमफ्राय गिदिंनायाव टाइमिंआ मिलायाखै आखाइजों आथिंजों टाइमिंआ मिलायाखै लेट जाबाय थादों आरो नोंना ओमफ्राय गाननाय जोमनाय देलायनाय थिगैनो दं दे गोजोनथों आखाइ खबरा हो रायजो
माबोरै दं माबोरै दं मोजाङै दं मेंदों नामा बिराद गोबावनि बोसोराव खेबसेल'सो माथो बापरे बाप बाप मानोलै एफा गोबाव थाया फारसेथिं रायग्राबो दङ दा देरस'बाय फिसाफ्रा देरहांबाय देग्लायनिफ्राय ओंखारबाय थानो हासिगोन दा नोङो बुथुमनांगौ नों फिसाफोर देरबाय देग्लायनिफ्राय ओंखारबाय नालाय 6 बोसोरसोनि उनाव नोंनो गाव बुरि नोंनो बुथुमजोबनांगौ नों गाव बुरि ओमफ्राय मोसानायखौलाय नोङो बानायदों नामा सोरबानो मालाय नुबाय जोंनि बैसागुखौ नायनो हेलिकप्टारजों फैदों मोसानाय फोरोंग्रा करिय'ग्राफार माथो 6 बोसोर जिरायनानै थायोबा गुबुना बोरै रोंगोन गोरों मानसि रोंनानै नुबाय मालाय बिमाफ्रा एथ' मोजां मोजां जिरायनानै मालायखौ लाहैयो नुबाय सेरखौ लाहैयो गोसोथोनायखौ मोनाखै नालाय एबारे ओरैबायदि खालामदो गथ' गथाय डिस्टार्ब नालाय बयाम गिदिर गिदिर बायदो बेवहाय थोस होनांगोन फिसाफोरखौ मालाय आसार जानानै थादों दे हाबाब दा मा होनना बुङो सानथामाव बेबायदि मोसानो हादोंबा 10-15 दिन आरो जुदि प्रेक्टिस खालामोमोनब्ला मोजांनिख्रुइ साबसिन जाहैबावगौमोन आरोखि बिदिबाय बुहुद बेटार बेस्ट होननाय गैया होमबा जाहैबावगौमोन दा नोंनो फोरोंदों दा बेखिनिसिम लाबोनो हादों मोजां जादों ओमफ्राय दा मा होनना बुङो औवा बिजौआव बानानै गाबनाय होननाया आं बेखौ खिन्थागासिनो दङ बेयो जाबाय ओमफ्राय मा होनना आगु बानायबायना नोंसोरो आगु बानायदों नोंसोर आगर एरदों आर्ट बानायदों मोजां जादों गावदा एसे सिम्पोल आर्ट बियो अब्लाबो औवा बिजौआव बानानै गाबनाय होननाया नोंसोरथ' जोमग्रा लायाखै नालाय बे मोजां जादों आं बे बुंगासिनो जोमग्रा लायाबा मोजां जागोन बे होननानै नङा होमबा औ बिनिफ्राय औवा बिजौआथ' आं दहाय जों गोजौआवसो बुंनो थांबा नङा होमबा ओमफ्राय बे एसे नायदावोबा मोजांनिख्रुइ साबसिन जाबावगोन सासे मानसियाल' नायदावदों सोर नायदावा बुंनो हागोन नामा सोरबा हागोन बुंनो नोंनि उननिया नायदावदों बे माबाया हाफांगालि मोखाङा गुवारथार 9 बिगा साजागोन नायदावाखै मा नोंलाय नायदावदों बिनिफ्राय जों जेरावखि मोसाया नों जा साजाबा जों नुखायो सार एबार मोजाङै नायबावनोसो माबायदि मोजां सार माने नायदावनाया नोंल' नायदावबाय बाखिया गासैबो नायबोजोब्बाय होमबा नाम्बाराथ' एसे दानख्लाबनाय जिख्लाबनाय जाखागोन ना नाम्बारफ्रा नङा होमबा बेबायदि आरो हाफ नांगोन होननायबो मोजां जादों मिथिबाय ओमफ्राय बिनिफ्राय सासे मिनिगोरखाबाय बै नैबे लाइननि जोबनाया एकदम आखु फाखु जाबाय थादों सिबाय ओरै जानो ना ओरै जानो जाबाय थाखादों आरो एखमबा ओरैजों खोलांजों साहाजों ओरै हाबथ'नो गैया होमबा नायनानै आरो सिदाबो सौग्रुलायहोदों बै उनजों सौग्रुलायाखै होमबा सौग्रुलायदों दा बेबायदि आरो आं जंखायोबो नालाय गाज्रि मोनो नाङा आंखौथ' मिथिखागौ नालाय जंखायग्रा होननानै आरो बेबायदि गाजा मारिनायखायनो दाबो फिसाय जानो मोनाखै आं थगायदों सानो गोसोथोदों होनबाबो थगायदों सानो नोंलाय डाइलग होग्राखा होनखायो दा जायखिजादोला साबायखर दे सानथामजों बेखिनि मोसानो हानायनि गोजोन्थों आखाइखौ नागिरलायजोबो औ साबायखर दे